दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथायाव गुबै बिफाव लाग्रा मोनसे हान्जा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बै समनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मुंसाइ होदोंमोन। एनडिएफबि थाबाय, बेबायदिनो इउबिपिअ थाबाय। दा एनडिएफबि, इउबिपिअ आरो एबसु बे खौसेयै जि मोनसे सुक्ति खालामबाय बर'फोरनि मोनसे ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय, जाथिखौ मोनसे गोजोर माहारि, मोनसे गेरेमसा माहारि दानायनि मोनसे थांखिजों जि मोनसे एकर्ड खालामबाय, बे एकर्डखौ दिनैहाय जोंनि स' कल्ड लिडार्स, जायफोरखौ दिनै जोङो बुंनांगोन राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामनानै गावसोरनि लाफा लाबनि थाखाय दिनै बेबायदि खामानि मावबाय थादों होनना बुंनांगोन। बिथांमोना पिआइएल होदों, पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन। दा बे पिआइएलखौ बिथांमोना कर्टआव होबाय। दा कर्टआव होबायब्ला बे कर्टआव होनायनिफ्राय जि बिटिआर एकर्डनि मावफुंजानो गोनां दफाफोर, आथिखालाव जों नुबाय 2 बोसोर जाबाय। बे 2 बोसोरावनो जों जिबायदि नुबाय माखासे दफाफ्रा दिनै मोनसेनि उनाव मोनसे जाफुंगासिनो दङ, मावफुंगासिनो दङ। दा बिथांमोना नैबे समाव पिआइएल होनायनि जोहै दिनै बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर बे आद्रा जानो थांगासिनो दङ। दा बिथांमोना बे पिआइएल होनायनि थाखाय कर्टआव बेयो नालिस जागोन, बिथांमोना बिनि सायाव माखासे बिजिरनायखौ लाबोगोन। अब्लाना बिथांमोननि जिखिनि इन्टारेस्टजों खामानि मावनाय पलिटिकेल लाफा लाबनि थाखाय बे इन्टारेस्टजों खामानि मावनाया बिथांमोना हयथ' जाफुंगोन। नाथाय बर'फोरनि जिखिनि दाबि दावा खालामनानै मोननाय जि एकर्डनि इमप्लिमेन्टेसन जानांगौनि खामानि, बेयाव हयथ' एसे लेहेम जागोन। दा बिथांमोना जानो हागौ लुबैयाखै दिनै गोजोननि थाखाय सुक्ति खालामबाय। दिनै जोंनि लाइमोनफ्रा हाग्रायाव दङमोन बेसेबांबा बोसोर, बिथांमोना दिनै उदाङै फैना उदां अख्रांनि सिङाव बर' रायजो राजाफोरजों थानानै दिनै खामानि मावबाय। बिथांमोना दिनै फैनानै गावनि न'आव थानानै जोंनि समाजावनो थानानै माखासे खामानिफोरखौ मावबाय। दा बिथांमोना लुबैयाखै जे गोजोननि गोरोबथा, बेखौ दिनै बिथांमोना लुबैयाखै। रन्जन दैमारिनि जि गनाय, बिथांमोना लुबैयाखै। मानोना दिनै रन्जन दैमारिनि जिखिनि हाइनास केस, बे दिनै नायबिजिरजागासिनो दं आरो बिथांखौ गहोनायनि जिखिनि प्रसेस, बेवहाय रावबो नांथानानै थायाखै, गासैबो नांथाबनानै दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद, स्वयं इउपिपिएल राजखान्थि हान्जा, बिथांमोनाबो बे बिथांनि गनायनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। बेनिफ्राय दिनै सिमा बारायनायनि बाथ्रा, दिनै कमिसन मोनसे दानानै होबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, बिथाङा दिनै कमिसननि सासे सोद्रोमा। बेनिफ्राय दालिम बायन थाबाय, आरोबाव भुट्टा साहाब थाबाय। बिथांमोना 3 कमिसननि सोद्रोमा। बिथांमोना दिनै नायबिजिरगासिनो दङ सिमा बारायनायनि जिखिनि खामानि, बेयो खोब गोख्रै आवगायगासिनो दङ। सोद्रोमा बिथांमोना दिनै नायबिजिरगासिनो दङ सिमा बारायनायनि जिखिनि खामानि, बेयो खोब गोख्रै आवगायगासिनो दङ। थाबैनो बे सिमा बारायनायनि जिखिनि प्रसेस, बियो जोबनायनि उनावहाय बेखौ साबमिट खालामनायनि उनाव सिमा बारायनाया बे जाफुंगोन। दाना बिखौबो बिथांमोना लुबैयाखै। दिनै BKWSC जाबाय, बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, जायखौ गोबाव समनिफ्राय बर'फ्रा, बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा दाबि खालामबाय थादोंमोन। दा बे दाबियाबो मोनफुंजाबाय। बेनिफ्राय दिनैहाय कार्बि आंलंनि जि इस्यु, ST हिल्स बानायनायनि, बेबो बर'फोरनि, कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरनि बिराद गिदिर मोनसे इस्यु। बे इस्युआबो बेसेबांबा बोसोर स्टप जानानै दङ, बेखौ मोनफुङाखै। बिटिसि एकर्डनि जोहैबो बे इमप्लिमेन्टेसन जाफुङाखैसै। दाना नैबे बिटिआर एकर्डनि जोहै दिनै कार्बि आंलंनि जिखिनि बर'फोर, बिथांमोननो हिल्स स्टेटास होनायनि बाथ्रा, बेबो दिनै जाफुंनो थांगासिनो दङ। बेनिफ्राय बेबायदिहाय दिनै कलेज प्रभिन्सियेलाइजेसन, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, बे दिनै मोनसेनि उनाव मोनसे जाफुंनो थांगासिनो दङ। जों नुबाय बावैसो सिगाङाव आसामनि जि बाजेट सेसनाव अजन्ता नेउग बिथाङा बेवहाय बाजेट मोनसे लाबोबाय आरो जेराव 10 खान कलेज फरायसालिमा बे दिनै सरकारि जानो थांगासिनो दङ। दिनै बाजेटआव बेखौ सोसननानै लाबाय। आद्रा थानाय जिखिनि कलेजफोर दङ, बेखौबो साप्लिमेन्टारि बाजेट 6 दाननि उनाव बेखौ लाफुंगोन होननानै बुंनाय जों मिन्थिदों। दाना बेबायदिब्ला बिथांमोना बेखौ लुबैयाखै। दिनै शिक्षानुष्ठानफोर जौगानायखौ लुबैयाखै। सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानो थांगासिनो दङ, मेडिकेल कलेज जानो थांगासिनो दङ। बै माखासे जौगाखांनायनि जिखिनि पेकेजफोर, बे पेकेजफोरखौ बिथांमोना लाबोनानै मावफुंजानायखौ दिनै लुबैयाखै। दाना बेबायदि माखासे इस्युसफोर दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों मोनबोदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबिनि गोलाव सम सोमावसारनाय, आरोबाव इउबिपिनि जयै सोमावसारनायनि गेजेरजों मोनबोनाय जि फिथाइ, बेखौ बिथांमोना दिनै नाकस खालामदों। बिथांमोना दिनै बर'फोरनि जि गांनाय उखैनायखौ लाना सोमावसारनाय,
जि फिथाइ बेखौ बिथांमोना दिनै असनमान खालामदों दाना बेखायनो बैबायदि सकल लिडार्सफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हुमखि होनो लुबैदों दिनै बिथांमोना बेबायदि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ थांनाय गोलाव समाव बिथांमोना BTC सरकारजों थाफानानै जिबायदि खामानि मावदों पलिटिकेल लाफालाबनि थाखाय बेखौ जों नुबोदों बिथांमोना दिनै गादी गोमानायनि थाखाय पावार गोमानायनि थाखाय दिनै एबसुखौ आसि थुदों दिनै सरकाराव थानाय हान्जाखौ आसि थुदों दा बेबायदि खालामबाय थानायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ जुक्ति मोनसे गोग्गो जुक्तिजों बिथांमोना समाजखौ दैदेननो नांगौ दाना बेबायदि सकल लिडार्सफोरखौ जों हुमखि होदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो दिनै जि मोनसे 95 मेम्बार्सनि PIL गोग्लैबाय गुवाहाटी हाइकर्टआव बे PIL खौ जोङो नाकच खालामनानै दिनै रायजो राजाफोरनि खौसे नैबेहाय थुबुर जानायजों दिनै सावनाय जागोन आरो बिथांमोननि मुसुखा बानायदों सानसुमा खुंगुर बसुमतारी दङ बिथाङा गोलाव सम सोमावसारनायाव दङमोन नाथाय बिथांनि जिखिनि सोमावसारनाय जों बुजिबाय उनावहाय बिथाङा गावनि पलिटिकेल इन्टारेस्ट दङमोन नाथाय बिथांनि जिखिनि सोमावसारनाय जों बुजिबाय उनावहाय बिथाङा गावनि पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय दिनै सोमावसारदोंमोन होननानै जों हमदांनो हाबाय दिनै चन्दन ब्रह्म दङ बिथाङा दिनै माखासे खामानि मावबाय थादों पलिटिकेल लाफालाबनि थाखाय दिनै गोदान फरायसा आफाद दाफुंनाय बाथ्रा बिथांमोननि इनस्टिगेसनाव जाबाय थादों जातिखौ थुब्ला थुब्लि खालामनायनि बाथ्रा बिथांमोननि इनस्टिगेसनाव जाबाय थादों बेखायनो बिथांमोनखौ हुमखि होदों दिनै दिननाथ बसुमतारी दङ बड' राइटार्स एकाडेमिनि आनन्दराम औवारी बिथांमोन दङ बिथांमोना नैतिक अधिकार मा दङ नैबे एकर्डखौ बिथांमोना नाकच खालामनायनि नैतिक अधिकार मा दङ जाय समाव बिथांमोना उन्दुनानै दंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB आरो UBPनि सोमावसारनायनि समाव बिथांमोना हाबसोनानै दङमोन जेबो बाथ्रा बुङाखै बै समाव बिथांमोना रां खांनानै रायजोनिफ्राय रां खांनानै रां थुबुर खालामनायावसो दङमोन दाखालि वेस्ट बेंगल बड' साहित्य सभानि मोनसे प्रेस स्टेटमेन्टनिफ्राय बे बाथ्राया रोखा जाबाय वेस्ट बेंगलाव बड' राइटार्स एकाडेमिया बर' रावखौ थिसननानै बर' राव सोलोंनायनि खामानि मावदों होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोना वेस्ट बेंगलनि थुनलाइ आफादा बुंहरबाय बेबायदि जेबो खामानि जायाखै जों उनाव मिन्थिबाय फैसाखौ ओरैनो रायजो राजानिफ्राय खांनानै जादों BTC सरकारनिफ्राय लाख लाख थाखा बिथांमोना लुथिनानै जादों बै समाव दाना बेबायदि लिडारफ्रा दिनै मा नैतिक अधिकार दङ नैबे एकर्डखौ नाकच खालामना PIL होनायनि मा नैतिक अधिकार दङ बेखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ बुंदों सांग्राङै बिथांमोना जाहाथे खामानिखौ मावो बर' रायजो राजानि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खामानिखौ मावो जानला मोनला बाथ्रा बुङा जानला मोनला खामानि मावा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायहरदों दिनै राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारिखौ खुंदों आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नेहाथारि महरै बाहागो लाफैदों दा बेखिनियानो बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय BTRनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC इउनाइटेड चिरां दुवार FC चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।